मार्केट एबा केबा बाजारनि चिपरक सरि तै साइस्थरकनि बागै बेलाखिनो हामिया ओ कग्रंनो तैयै डक्टर सकबो गोबां मानो सावो चिप तासादि चिप जाखांके साइस्थ सरि हामिया अंगु हिनै बर'खौनि दिनाव रेकमेन्ड खालायसायो जे चिपनो चादि चिप जाखे हामनाय हिनै चिपनो चाया तंखेसे हामनाय हिनै बरक सालपुरनो अकरकनो सावो फियाबा अकरकनो तैले सैमानो फातादनि चिप जे तंमानि अबजतनो केमिकेल ते हामिया मानै रगै स्नाम जाखिनै अबनो जाखांके साइस्थरक किसिमिसा खुलुमकोसा अंगै मानो बहग्रक सावि मानो फियाबा बेलाखिनो वाना जांनाय कगनो रकवान सुगै देमान अ चिप जामा बाय खरकसा चेराइनि मकल आरिवै थांनाय हिनै बेलाखिनो वाना जांनाय कक सोशल मीडिया ओ कासावै फाइफियोका बाक्सा बाक्सा बरक अ भिडियो नो नुगै मानखना ते बाक्सा बाक्सा नुग्याफानो अंगै मानखना रिसेंटली यूट्यूब ओ भिडियो वायरल अंगै तंगो खरकसा चेराइ चिप जाना थांतानि वो चिप पैकेट खुलुमा बायनो ब्रास अंगै डायरेक्ट मकल phatiwoi थांका ते ओ बिनि मकल सारा जीवन ने बागै नुगै मानलिया आरिनानि नांखा अबबो ओ चिप जामा बाय बेलाखिनो वाना जांनाय कक अब हाय कक रक कुनु दिनो फनो खनायाकु एबा नुग्याकु हायफानो तिनि दिनो अब हाय कक रक नो खनानानि नांगै तंगु स्क्रीन नरक चेराइ मासा मकल खाफुंजाक खलाई रिकुपुर बाय बेंडिस phawoi अबनो नरक नुगै मानखा फिया बाबिनि मखांनो क्लियारलि बाय फुनुगै मानग्ला तामनि गांके कसा कताल बेंडिस रक हाजाक आबिन बागै अब हाय किरिवै मानया केसा ब्लार खलाई मारिनाय बेलाखिनो खायरंमा सिनचा क्रिमा सिनचा अंगै तंजाखा आमसे चिकनसा जराओ बिनि मकल आरिवै थांका अबकुनु चेराइ आपसे कलिनो होयते मकल अब हाय अंगै फायमैया चेराइ फांसिनो होयते काहाम करंग न आजाyi बुमा तरि लगिवै पुशुवै तो बुखा फियाबा सालसानि सालो चिप जामा बाय अब हाय अंगनानि नांखा कयेक सेकेंड नि बिसिंगनो ओ चेराइ नो काना खलाइमानि एबा केबा काना अंगै थांमानि रिजन उकलगनि हैजा कग्र अंखा चिपनि पैकेट जेफ्रु कायसा चिप चिकनसानि पैकेट बम्बो पाल्टक जाक्तै अंगै थांका चिप बम्ब काहाके phatiwoi ब्लास अंमाबाय बेलाखिनो किरमै सिनचा दामाका अंगनानि नांखा आरजागाओ उड़ीसानि बालांगीर जिल्लानि अगटना गटिमा कग्रक न तैयै जत बरक न बेलाखिनो वाना जांनानि नांखा खनामानि यागुल कक्तमानि बिसिंदै साइमानका अ चेराइ चिकनसा बंनि पारानि न कायसा दुकान दंग चिकनसा आरजागाओ थांगै चिप बाय नायखा तै नग फाइ बिनि गाना वो गेस नि चुलाबो मोसंजाक आरजागाओ मोइरक बक्साजाक दंग आनि गाना वो न बल आचुगै चिप न खुगै जानानि नाय तंमानि हिंके ओ चिना नाय तंमानि जराओ न ओ चेराइनि यागनि चिप पैकेट आजमसा केप्ले जाक्तै अंगै डायरेक्ट गेसनि चुला फाइसिंगो गेरब जाक्तै अंगै थांखा तै हर्सलागै थांमा बाय आजमसा ओ चिप पैकेट बिस्फोट अंगनानि नांखा ब्लास अंगै ओ बिस्फोट अंगमानि आमसक्सा किरमा सिनचा जे खरकसा चेराइ काहाम करंग तंमानि जेरै फांसिनि मकल काहाम तुबुवै ओ चेराइनि मकल आरिनानि नांखा हिंके नरनि ताबुक सुंनु अंगनाय ओ चिपनि पैकेट बारुद रक दे दाजाक दं नाकेबा बुम रक थेबाजा चिपनि पैकेट बिस्फोट अंगमानि केमिस्ट्री रक तामो अबरंनो तैयबो चिप न काहाम करंग खलायै ताजा खलाई करा खलाई तनानि बागै बिसिंगो नाइट्रोजन गेस मारिओ ते अबनि बागै न जदिन हर बिनि गाना गिनि थांका हंके ओ नाइट्रोजन गेस बाय हर गफावै थांका हंके अब कतरमा बिस्फोट अंगै मानो जेमन बम ब्लास्ट अंगमानि हाय हिनि साका खरकसा साइंटिस्ट